हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। स' लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। स' दिनैनि भिडिअ मानि बागै जागोन। स' लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदानै आबुं बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै बयबो मिथिखादों बे बर' सावथुननि मुङा मा। स' लोगोफोर, बे बर' सावथुना बिथां मिचेल मोसाहारिनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डिरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुन, जाय सावथुननि मुङानो जादों गुथाल। लोगोफोर, बे गुथाल आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बिग्राय, मनालिसा, रिंकुमनि, जेजास केरकेटारि, राजाश्री आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे गुथाल आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोनाथ' बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो नायबाय थाखादों पार्ट बाय पार्ट। स' लोगोफोर, आरो नोंथांमोनाथ' बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 3 सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन, नङा होमबा लोगोफोर। आरो लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो रिंसार ब्रह्म चेनेलनि गेजेरजों पार्ट 1, पार्ट 2 आरो पार्ट 3 खौ गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन। आरो नोंथांमोना बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 4 खौ जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन। गोबाङानो कमेन्ट्स खालामबाय थादोंमोन माब्ला रिलिज खालामगोन होननानै। लोगोफोर, बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 4 आ फाइनालि रिलिज जानानै थांबाय बावैसो। नोंथांमोना जुदि दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो रिंसार ब्रह्म चेनेलनि गेजेरजों नायहैनो हासिगोन लोगोफोर। स' लोगोफोर, आरो नोंथांमोना सोर बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 4 खौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। स' लोगोफोर, आरो नोंथांमोना बे गुथाल आबुं बर' सावथुननि दायो पार्ट 5 खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नामा? जुदि नोंथांमोना बेनि पार्ट 5 खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। नोंथांमोना बयबो बेनि पार्ट 4 खौ नायनानै सापर्ट खालामहैदो लोगोफोर। बिथांमोना थाबैनो बेनि पार्ट 5 खौबो थाबैनो रिलिज खालामनानै होगोन। जुदि नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन बेनि पार्ट 5 खौबो। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। रिंसार ब्रह्म चेनेलनि गेजेरजोंनो बेनि पार्ट 5 खौबो थाबैनो रिलिज खालामनानै होगोन। स' नोंथांमोना बयबो नायनो थाखाय बे साननैसोखौ नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आबुं बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।